प्रस्तुति माने बर्तमान प्रस्तुति आपनालोके देखा पाइছে आमार प्रस्तुति केनेकुवा चलि आछे बर्तमान कालारर काम करि आछो लकडाउनर कारणे आमार अलप काমৰ प्रभाव पेलाइছে लकडाउनर कारणे कोविडर कारणे जार माने 31 तारिखলৈকে एलपी स्कुल बिलाक बन्द होৱাৰ कारणे क्लास 5 लगी जेते एलपी स्कुल बन्द হৈছে हेतु कारणे आमार अलप प्रब्लेम হৈছে কিছুমান স্কুলৰ অৰ্ডাৰ बिलाक माने आमी रिटार्नो पाइছো तार माने অৰ্ডাৰ দিয়া হৈছিল তাৰ পিছত আমাৰ পৰা মানে মানা কৰি আছে পূজা নহয় বুলি আৰু যোৱা বছৰ আমি 70টা 75টা মান বনা আছিল এবাৰ 50টা 55টা মান বনাইছো তাৰ মানে মূৰ্তি বিলাক মসলপুৰ মানে মোটামুটি বাক্সা ডিস্ট্ৰিক্টৰ এটা সাইডক মসলপুৰ আৰু আপোনাৰ নিকাসি ইফালে সুবনকাটা চৰাইমাৰী ইফালে যাব আৰু বৰবৰী আর 50টা আপ হ'ব 50টা 55টা মান হ'ব লকডাউনৰ প্ৰভাৱ পৰিছে হে মই আগতেও গলো লকডাউনৰ প্ৰভাৱ পৰিছে বুলি লকডাউনৰ প্ৰভাৱ মানে एलपी स्कुल बिला बन्द होते आमार मूर्तिर बहुत माने एबार अर्डार कम हो गई हेतुए आसल कारण गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टार्गेट कोचिं इन्स्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्कनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टार्गेट कोचिं इन्स्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टार्गेट कोचिं इन्स्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टार्गेट कोचिं इन्स्टिट्यूटआव सोलोंथाय होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टार्गेट कोचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।